आङो ना बयफ्रेन्डनाव फंसे खोथा सोंदोंमोन। ओइ नों आंखौ बेसेबां मोजां मोनो हो? अब्ला बे बुंफिनदोंमोनखि आङो ना नोंखौ जोबोद मोजां मोनो सना, आरो नोंनि अनगायै दसे समबो थानो हाया आं। आंबो मिनिनायजोंनो सोंफिनदोंमोन, जुदि नोंस्रानि न'खरा आंखौ लाङाब्ला आरो गनायाब्ला नों मा खालायगोन हो? अब्ला बे बुंफिनदोंमोनखि आङो ना नोंखौ न'आव बुंनानै गनायहोगोन आरो नोंखौ लांहोथारगोन। नाथाय थेवब्लाबो आं ब्रा ब्रा सोंथाबदोंमोन, जुदि नों बुंब्लाबो मानियाब्ला अब्ला नों मा खालायबावगोन हो? अब्ला बे बुंदोंमोनखि आं बुंब्लाबो मानियाब्ला आं लांनो हानाय नङा। आं बुंफिनदोंमोन, ओइ थार मोजां मोननाय आरो बहुद मोजां मोननाया बेबायदि नङा मिथिगौना। बेनिखायनो आं बुंदों, दिनैनिफ्राय नों नोंनि लामाजों आगान सुरदो आरो आंखौबो आंनि लामाजों आगान सुरनो होदो। बाय।